Back to my Mediyon Borgoary channel जोङो shootingनि थाखाय shopping खालामैनि एसे ओमफ्राय नै ओंखारबाय अय'निफ्राय अय' ओमफ्राय मा थांनोसै नामा बे आरो सिमान थांगोन नामा ना बेयाव ज' गासिबो Ayo. Ayo, gurama, faido. Manuel Paklari. Tambah ada. Beda shopping mall. Welcome to Big Bazaar. Haha. Beयावनो फैदोंमोन जों. बेयावनो फैदों जों बेयावनो. आं बिदिनो बांखोनांगौ माथो बिराद बायो ना. सेकेन्ड फ्ल'रावसो. सेकेन्ड फ्ल'र? आरो मा खालामनांगोन? Bagian ini gelum nih sama baju putih baik. Terus belum aku dapat mazang kuno. Holy guys, what a top virgin boy. Finally guys, मोनसे मोनजेनबाय. माने एखे से ने? एखे से. Finally मोनसे मोनजेनबाय guys. Dinis बोथलाया. नै खालाराबो गोथां गोजा गुफुर गोसोम बेयाव समायसा गारगोन गोजौआव मा दं नायना फैनि थांगोन ना ओइ बस बेसेबां किल' लाबाय ओमफ्राय नोंखौ सोर होनना मिथिनांगौ जेनेबा नों सानना नायलाय So finally जों लिभाव दङ बिग बाजार दं दा नोंथांमोना नायनांसिगौ so finally जों दायो थांगासिनो दङ शपिं खालामखांबाय जोङो शपिंआ दङ हनै इयाव माखासे आंसो लादों नै लादों so नोंथांमोना नायलांदो मा मा नुयो जोबोरलाय मोजां डायलग होयो बेनो so मालाबानो मोनबाय गाहायाव पार्टाखौनो मोनासै oh my god what a थाफादाब बाप रे बाप